गाइस मोन आं मोनसे बुस्थु नोंसो देखायनो नागिरदों जायफ्रा जेनेबा जिखुनु जाया भिडिअफ्राव एआइ आसो रायलायबाय थायो हमनानै ला आङो मोनसे भिडिअ होबाय आरोखि भिडिअखौ आङो होनाय लोगो लोगो नोंथांमोनहा नायनो नागिरबाय नायबायखौनो हमदो नायोब्ला माने इंलिसजों बखिबाय थागोन बियो माने नों हगारदों बर' रावाव अरिजिनेल रावा फैयालासिनो माने एआइ आसो जेनेबा इंलिसाव रायलायबाय थायो बेखौ नोंथाङा बोरैहाय माबा खालामगोन माबायाव अरिजिनेल रावाव नोङो कनभार्ट खालामफिनगोन आरो बेखौ गोबां मानसियानो रोङाबो जानो हागौ आं नोंथांमोननो बेखौ खोन्थानो नागिरदों दे नोंथांमोनहाबो बेखौ नायना ला मोजां सुबिदा आरो बियो हमनानै ला बहाबा सोरबा भिडिअ हगारनाया माने एआइ आसो इंलिसाव ट्रेन्सफार खालामबाय थायो आरोखि बेखौ माने नोंथाङा बोरैहाय अरिजिनेल रावाव खोनासंनो हागोन दे दसे नायलां Mosk is my disabled cabinet minister, my Sir Damria, and my Babla councillor deputy Shafari Damria, and my Damriel councillor speaker Khan also my fresh price MCL my Shiamsidi Damria, and present my orders of the region's honorable scene sir. दा बेयाव नोंथांमोनहा खोनानो मोनबाय एआइ आसो रायलायबाय थादों नङा होमबा बे एआइ रायलायबाय थानायखौ बोरैहाय बोखारनानै अरिजिनेल रावाव बोरै फैहोनो हागोन दाना नायदो नोंथाङा भिडिअखौ नोङो एसे फोलावना नायदो बेनिफ्राय सेटिङाव दंना सेटिङाव गोजौआव सेटिङाव थुदो सेटिङाव थुखांनायनि उनाव नैबे अडिअ ट्रेक दङ बेयाव थुदो अडिअ ट्रेकआव थुनाय लोगो लोगो नै इंलिश इउएस लिरनाय दङ बेयाव नायनानै ओमफ्राय गोजौआव बांला लिरनाय दङ बे बांलायाव थुयोबानो अरिजिनेल रावा फैगोन आरोखि जिखुनु जाया बे गोजौआव थुना होबाय इउएसखौ गारनानै नोङो जिखुनु जाया बे गोजौआव थुना होयोबानो अरिजिनेल रावा ओंखारबोयो आरोखि बेनो आरो जेबो गैया दा नोंथाङा मिथिबाय जानांसिगौ अन्नानै जोबजासिम नायनानै होनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय लोगोसे शेयार खालामना होबानो जाबाय जायफोर मिथियै बिथांमोना मिथिनाय बायदि नङाबा दिगदार जायो बयबो जेनेबा नायलायनो हाया बुजिनो हाया जायो बिदि खालामनाय लोगो लोगो नोंथाङा अरिजिनेल रावाव खोनानो मोनसिगोन आरोखि थेंक इउ जोबजासिम नायनानै होनायनि थाखाय गोबां साबायखर थाबाय आरो मा खालामना होबानो जाबाय शेयार खालामना होबानो जाबाय आरो सोरबाफोर गोदानफोर दङब्ला लोगो खालामना होबानो जाबाय थेंक इउ गोजोननाय थाबाय